दिनै फार्स्ट बिटिसिनि चिफ जाखांनायनि उनाव मानगोनां हाग्रामा महिलारि सारा फार्स्ट प्रेस मिटनि गेजेरजों प्रमद बर' बिथाङा माबादि फैसा जाख्ल'दों रायजोफोरखौ थगायनानै फैसा जाख्ल'दों नै बेखौ नायलांलाय उइथ प्रुफ मोजाङै नाय रायजो राजाफोर मोजाङै नाय PMAY जितु सार्भे এই সার্ভে মানে এনেকুৱা বদমাছ মানে যোৱা সময়ত আমি দেখিবলৈ পাইছে কোনোবা এজনে 3টা ঘৰ লৈছে কোনোবা যিটো নোপোৱা মানুহ এইবিলাক মানুহে PMAY ঘৰত কিবাটো এলোকেশ্যনটো লৈছে তেনেহ'লে তো এইটো খুব চিৰিয়াছ এইবিলাক চব কেঞ্চেল হ'ব এইটো আমি গোটেই নিয়ম অনুযায়ী যিসকলে পাব লগা অধিকাৰ আছে বা পাব লগা ক্ৰাইটেৰিয়া আছে এই হিচাপত চবেই পাব মুঠতে খুব চিৰিয়াছ ডিছকাশ্যনটো হ'ল PMAY তাৰমানে PMAYটো অতি সোনকালে দিব লাগে যদি ক'ৰবা যদি নতুন কোনোবা পাব লগা মানুহে যদি পোৱা নাই ইয়াকো আমি জিঅ' ট্ৰেক কৰি পেলাই আমি দিবৰ কাৰণে ব্যৱস্থা ল'ম তাৰমানে যিসকলে ক্ৰাইটেৰিয়া মিলিছে কিন্তু ইহঁতক প্ৰমোদ বড়োৱে কৰা নাই এইটো আমি কৰিম ইয়াৰ পাৰ্টিৰ লগত কোনো কথা নাই কোন বিজেপি কোন কংগ্ৰেছ কোন UPPL কোন বিজেপি কোন BPF ইয়াৰ লগত কোনো কথা নাই যিসকলে পাব কাৰণে অধিকাৰ আছে ক্ৰাইটেৰিয়া আছে এইসকলে চবে PMAY ঘৰ পাব ইহঁতৰ চাৰ্ভেটো হ'ল এইটো BPF এইটো কংগ্ৰেছ এইটো বিজেপি পাব নালাগে UPPL ছাপৰ্টাৰ হিচাপে এজন মানুহে 3টা 4টা এনেকুৱা ঘৰ বনাই লয় এইটোতো বিৰাট বেআইনী এইটো কিবা একটা আইনী ব্যৱস্থা হ'ব চাই ল'ম কথা চিৰিয়াছ এইবিলাকে खोनानो मोनबाय निश्चय नोंथांमोना स' बेनि सोमोन्दैनो दिनैनि भिडिअनि गेजेरजों सावरायगोन UPPL दोलोआ प्रमद बर'नि बिटिआर सरकारा माबादि करापसन बेखौ दिनैनि गेजेरजों जोङो सावरायगोन आरो लिडारा जायोब्ला हाग्रामा महिलारि बिथां सारबादि जानांगौ माबादि होनदों रावखौबो खुनु पार्टी बासिया बयनोबो होगोन बिथाङा So hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। So प्रमद बर'नि आखलखौ नोंथांमोना मिथिखाबाय बिथांनि जाख्ल'नाय बिथांनि रायजोफोरखौ थगायनाय बाप खोथायाव बुङो बिराद गोदै बेनोलायनो हनै बोरै जाखो सासे मानसियानो प्रमद बर'नि करापसन फ्रि अबसे बेना 500 थाखानि बिजाबखौ 1500 फाननो मोनबासो करापसन गैयै जायोलै रायजो राजाफोर प्रमद बर' बिथांनि बिटिआर गभर्नमेन्टआव सिगाङाव 500 थाखानि लेखा बिलाइखौ 1500नि साप्लाइ होनो हाबासो आरो बे साप्लायारा लकेलनि नङा दिल्ली मुम्बाइनि फैबासो बेना करापसन फ्रि जायो दा बेखायनो दिनै प्रमद बर' बिथाङा PMAY न'नि जिखिनिखि सुबिदा बे सुबिदाफोरखौबो रायजो राजाफोरखौ जानगाराव दोनदों बेफोर सुबिदाफोरनिफ्राय दिनै गावसिनि कर्मी मावथि वार्कारफ्रा सासेयावनो 3-4 लादों मारै लानो हाखो क्राइटेरिया गोरोबा सासे करापसन फ्रि लिडारा सासे जाख्ल'नाय गैयै सान्तिखौथ' बयबो मोजां मोनो दा गावनि खोथायाव सान्ति बुंबाय थाग्रा ट्रेन्सफरमेशन डेभेलपमेन्ट खोथा रायलायग्रा प्रमद बर' बिथाङा जाख्ल'नाय गैयै सरकार बिटिआर सरकारा बोरै सासे मानसियानो 3-4 PMAY न' मोननो हाखो बेनि न'खौथ' सोरबा सासेया दुखिया सुबुङा मोनगौमोन रायजो राजाफ्रा मोनगौमोन जथेस्थ' नोरै क्राइटेरिया मिलायैखौ बिथांमोना बोरै होनो हाखो आरो सासे मानसियाव बोरै गंथाम-गंब्रै होनो हाखो बिथांमोननि मावथिफ्रा मेम्बारफ्रा सासेयाव 3-4 जे न' लादों बेखौ दिनै हाग्रामा महिलारि बिथां सारानो स्वयं गावनि खुगाजोंनो फोरमायदों आरो बेखौ आयेननि बेबस्था लागोन होननानै बुंदों आरो अरुणोदय स्किमनि सायावनो होन बिथांमोना क्राइटेरिया मिलायानो लालाजोबदों जानला मोनला लालाजोबदों बेथ' रोखाखा बेथ' लिस्टआव जों दंखायो आरो बेनि एगेन्स्टआव अल्टारनेटिभ जुदि बेबस्था लायोब्ला बिथांमोना जेलाव थांगोन যেহেতু অরুণোদয় ফাবর কারণে ক্রাইটেরিয়া নাই যি ব্যক্তিসকলে ইয়াত জড়িত আছে তথা অৰুণোদয় স্কিমত লাভটো জয় কৰি আছে তেখেতসকলক যদি আইনত ব্যৱস্থা লয় জেলত কিন্তু পঠাব পাৰে নিয়ম আছে কিন্তু बे रायजो राजा आइ आफानिलाय माथो दाय प्रमद बर' बिथांनिसो बे रेसपन्सिबिलिटिया बिथांमोन रायजो राजाफोरनि जेबो दाय गैया बे प्रमद बर' बिथां
आरो बिथांनि मावथिफ्रासो रायजो राजाखौ हाखराव खोलैदों। दा जेलाव फाथायहरोबाबो आयेननि बेबस्था लायोबाबो रायजो राजाफ्रासो दुखु मोननांगोन। दा बेखायनो बिथांमोनखौ मोजाङै बुजिनानै बहायबा फोनांजाबैनो नाङामोन, मोजाङै खिथानांगौमोन। नाथाय प्रमद बर'आ लब खालामनानै बेजोंनो लफायनानै रायजो राजाफोरखौ गावजों बोनो नागिरदोंमोन। नाथाय दा गाब्रहैबाय। रायजो राजाफ्रा खुसि जादोंमोन बै समाव प्रमद बर'नि सासन समाव, नाथाय गावस्रा लादों पकेट बुंजासे। बेखौ रायजो राजाफ्रा नुगासिनो दंखायो, बाराद्रायखाबाय, जायनि जाहोनाव बिराद गाज्रि रोखोमै इलेक्सनाव गुहारानि सिना होननाय बायदि, हाग्रामा सार होननाय बायदि जेनबाय प्रमद बर'आ। आरो मानगोनां बर'नि टप लिडार इउजि ब्रह्म सारा मा बुङा, अरुण'दय स्किमखौ गुबुन दोलोनो होनाय नङा, इउपिपिएल दोलोनि सुबुंफोरनोल', इउपिपिएल समर्थकफोरनोल' होनाय जागोन होननानै। माबायदि गोसोनि मानसि, लिडाराखि बिदि जायो इउजि ब्रह्म सार। नोंथाङा एथ' गिदिर लिडार जाबाय, सरकारालाय मा इउपिपिएलनि बिपिएफनिल' बा कंग्रेसनि बिदिल'थ' नङा, सरकार नालाय सरकार रायजो राजानि। पार्टियासो बबेबा मोनसे सरकारखौ सालायहैनो हागौ, बबेबा मोनसे पार्टिया देरहानानै मेजरिटि मोननानै। नाथाय सरकाराथ' बयनिबो थाखाय ना, इउपिपिएलनि बिपिएफनि कंग्रेसनि थाया। डेम'क्रेसिनि रुल्सखौ मिन्थियाबा एसे कनस्टिटिउसनखौ नायदो सार, बोरै जाखो। प्रमद बर' बिथाङाबो बिदिनो न' होनांगौ, बिपिएफनिखौ दाननांगौ बेबायदि होनग्रामोन। इउजि साराबोथ' नों रोखा रोखा मिथियाव होनबाय, प्रमद बर' साराबो गावसिनि कर्मिफोरखौ अर्डार होबाय, बिपिएफनो गंसेबो न' खोख्लैनो मोना, बिपिएफनि सापर्टारफोरनि न'फोरखौ दाननांगौ, अरुण'दयफोरखौ दाननांगौ होनबाय। बेफोर खमला सिं बाथ्रा। दा हाग्रामा महिलारि बिथां सारा मा बुंदों इन्टारभिउआव नोंथांमोना नुबाय, खोनाबोबाय। बयबो मोननांगौ, बाव पार्टि गैया, बाव इउपिपिएल कंग्रेस बिजेपि गैया, रायजो नालाय रायजो, बयबो मोनगोन पिएमवाइ न'खौ। आरो जायफोर आद्रा थादों बा जायफोर गोदान जेनेबा मोनथावथाव हुदाफोर जानाय, बेफोरबाबो गासिबो सार्भे खालामनायनि गेजेरजों लिगेल भाबै मोनगोन, बेखौ रोखा फोरमायदों। लिडारा बिदिसो जानांगौ, हाग्रामा महिलारि सार बादि, मा इउजि बादि इउपिपिएल सापर्टारफोरनोल' होगोन, प्रमद बर' बादि बिपिएफनि सापर्टारफोरनिखौ दाननांगौ न'खौ, बे माबा मोनसे खोथा जादों नामा? दा नोंसोर बेबादि बिराद गाज्रि खामानि मावबोबाय, गोसोबाथ' बेखौ मावफिनलायनो हायो। नाथाय बिपिएफआ बिदि नङाना, आरो बबेबा खेथ्रआव गोनांथि जायोबा माखौबा खालथाब दाननांगोन। दा नोंथांमोन रायजो राजाफ्रा मा सानो, आमार बिपिएफ समर्थक বিলাকে কি ইয়ার বিষয় কিভাবে কি কমেন্ট করে, बेखौ आङो नेबाय। एसेनोसै, थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ।